जिसुआ बाखनाय जाथों गोथार जिउआ बाखनाय जाथों आइ मारियामा बाखनाय जाथों अन्दागाफोर दिनै बे मुस्तफा पारिसनि सिङाव मैया मोनाबिलि समनिफ्राय लानानै दिनै आरोबाव जोङो बे 31 तारिखआव जेरै अक्ट'बरनि 31 तारिखनिफ्राय आरोबाव जों बे फुंबिलि मुगानिफ्राय जों इसोरनि बोथोनखौ खोनासंनो आरो बिजिरनो थाखाय जों आवगायलांदिनि आरो साफ्रोमनि जिउआ गोथार जिउआव थानानै जोंखौ दैदेनगोन आरो आंनि जिउआवबो गोथार जिउआव थानानै आंखौ दैदेनगोन आरो बे गोथार जिउनि बोलोजों फोरबोनि रावखौ मोजाङै बिजिरनो गोथार जिउनि बोलोजों जों फोरबोनि रावखौ मोजाङै खोनासंनो जों जेब्लाबो थाम थिम जाथिनो मानोना फोरबोआ गावनि अनजाग्राफोरखौ मावरियाफोर बायदि नागारलाङाखै बियो जोंखौ गावनि गोथार जिउखौ हरनानै जोंखौ दैदेनो आरो जों दा मावरिया नङा बे गोथार जिउ इसोरा जोंजों अरायसम लागारबाय थागोन बेनिखायनो जों इसोरनि बे गोथार जिउनि बोलोजों दैदेनजानानै फोरबोनि रावखौ बिजिरनो थाखाय जोङो आवगायलांदिनि दिनै अनदेगाफोर आङो बिजिरनो थाखाय आखायाव लादों गोथार माथाइनि गाहाम खौरां 5 बालामनि 13निफ्राय लानानै आं बिजिरनो थाखाय आखायाव लाबाय संख्रि आरो स्रांनि सोमोन्दै जों बयबो मिथिगौ संख्रिखौ आरो जोंबो मिथिगौ स्रांखौ बे संख्रि आरो स्रांजों अनसला फोरबो जिसु ख्रीष्टआ गोथौ बाथ्राफोरखौ बेसेन गोनां बाथ्राफोरखौ जोंनो रुजुनानै माबादि जोंखौ बोसोन होदों फै जों बिनि सोमोन्दै जों बाइबेलनि बाथ्राखौ जों दसे फरायगोननि आरो बेनि उनावहाय जोङो बिनि गोथौ सिङाव बेसेन गोनां बे बोसोना जोंखौ जिउआव मा थोनदों मा जोंनो थुलुंगा होदों माबायदि सुबुरन्थाय होदों बेखौ लानानै जों जिउआव आवगायलाङो नोंसोरो हानि संख्रि आन्थाय संख्रिया बाबै जाब्ला बेयो माजों गोबाब खालामजानो बियो मुंनिबो थाखाय उदाया गारन जानानै मानसिफोरजों गाफ्लेजानोल' उदायगौ नोंसोरो संसारनि स्रां हाजो सायाव थानाय नोगोरा थाखोमानो हाया मानसिफ्रा देम्फौ सावनानै दरनि सिङावबो दोना नाथाय गासानि सायावसो अब्ला बियो न'आव थानाय मानसिफोरनो स्रां होयो बेबादिनो नोंसोरनि स्राङा मानसिफोरनि सिगाङाव स्रां होथों आरो बिसोरो नोंसोरनि गाहाम मावनायखौ नुनानै नोंसोरनि सोरगोआव थानाय नोम्फाखौ बाख्नायथों बेनो फोरबोनि गाहाम खौराङा जिसुआ बाख्नाय जाथों हालेलुया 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 दिनै बे फुंबिलि मुगायाव नोंसोर साफ्रोमखौबो फोरबोनि मुङै लोगो मोनफैनानै जिउआव रंजानायजों गोजोननायजों फोरबोनि बोसोनखौ होनो थाखाय आं मोननायजों बे बिफा इसोरखौ हामबाय होनायजों नोंसोर साफ्रोमखौबो आरोबाव हामबाय होबावो अनदायगाफोर दिनै जोंनि बे बोसोना जोंखौ मा फोरमायदों बे जोंनो फोरबोनि बे गोदै आरो बेसेन गोनां जिउआव जोंखौ मा सुबुरन्थाय होदों अनदायगाफोर जेब्लाबो बे बोसोनखौ होनायनि सिगां आं गोबांथार फोथायसुला गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोरनाव सोंलु सोंनाय जायो बे सोंलुआ बेनोदि संख्रि आरो स्रां अनदायगाफोर संख्रिखौ नोंसोरो मिथिगौना मिथिया संख्रिया गोखा ना गोखै ना गोबाब ना गोसा बेनि आखला माबायदि गोबाब बेनि महरा माबायदि गुफुर आरो गोसोम संख्रिबो दं अनदायगाफोर गोसोम संख्रि जानो हागौ गुफुर संख्रि जानो हागौ नाथाय बिनि केरेक्टारा गोबाब बिनि केरेक्टार एबा बिनि आखला गोबाब अनदायगाफोर दिनै बे संख्रिनि सोमोन्दै जों बयबो मिथिगौ आरो संख्रिया जोंनि साफ्रोमनि न'खराव जों संख्रिखौ नुयो आरो संख्रिखौ मोनो आरो संख्रिखौ जों जायो बुहुमनि मादाव जेब्लाबो सोंनाय जादों बबे बेसादा गोथावसिन होननानै बिनि फिननायखौ गोबाङानो होनो हागोन संख्रि ना बेदरनिख्रुइ दाउदै बेदर जेखि जाग्रा मुवा मा गैया माने बे संसाराव बेनिफ्राय साबसिन आरो गोथावसिन मुङा जादों संख्रि संख्रि गैयाब्ला नोंनि ओंख्रिया थावा संख्रि गैयाब्ला नोंनि ना बेदराबो थावा आरो बे संख्रिया मोनसे बेसेन जिउनि थाखाय जोंनि मोदोमनि थाखाय बेसेन गोसा
जानो हागौ बिनि दामा बेसेना खम नाथाय बे जोंनि देहानि थाखाय नाथाय बांद्राय जाब्लाबो जानो हागौ नोंनि देहायाव हानिबो जानो हागौ नाथाय संख्रि गैयाब्ला आन्दागाफोर जोंनि जानाय मुवा मोनसेबो थावा माबा मोनसे नोङो मुवा जा संख्रि नांगौ बे मुवायाव आन्दागाफोर ओंख्रियाबो संख्रिजोंसो गोथाव जायो बेदराबो नायाबो गासै जाग्रा मुवाबो संख्रिजों गोथाव जायो बेनिखायनो बे संख्रिजों अनसला फोरबो जिसु ख्रीष्टआ जोंखौ जेरै फिदोनाय बाथ्राखौ लानानै जोंनो बानजायदों संख्रि आरो स्रां बे संख्रि बादि जोंखौ जानो थाखाय थिनदों संख्रिनि महरा जानो हागौ गोसोम जानो हागौ संख्रिनि महरा गुफुर जोंबो बे हादराव इसोरजों दाजानाय सोरबा महरा गुफुर सोरबा गोसोम सोरबा मागुर सावलिया जानो हागौ गुबुन गुबुननि महरा नाथाय बे संख्रिया गोसोमब्लाबो बे संख्रिया गुफुरब्लाबो बेनि आखला गोबाब बे गोदै नङा बे गोखा नङा बे गोबाब आन्दागाफोर जानो हागौ जोंबो इसोरजों दाजानाय जोंनि महरफ्रा जोंनि मोदोमफ्रा गोसोम जानो हागौ गुफुर जानो हागौ नाथाय जोंनि आखला जानांगोन बे संख्रि बादि मोजां गुन संख्रि बादि मोजांथार आखल संख्रि बादि मोजांथार जोंनि जिउ आखलखौ फोरमायदों महरखौ लानानै जोङो बे संसाराव जोङो इसोर रायजोखौ मोना एक समयनि सलिदा सातफोराव दं इसोरा सानिखौ नाया जोंनि महर मोखांखौ नाया इसोरा जोंनि मैखुनखौ जोंनि जिउखौसो नायो हालेलुया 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 एक समयनि सलिदा सातफोराव बेखौ मोनदों इसोरा सानिखौ नाया सानि मानि जोंनि न' बांखौ नाया नोंनि महर मुस्रिखौ नाया नोंनि थाखा फैसा धन दौलत गारि मटर हा हुखौ नाया इसोरा जेब्लाबो जोंनि मैखुनखौसो नायो आन्दागाफोर बेखायनो जोंनि मैखुना बे संख्रि बादि गुन गोनां मोजांथार जानो संख्रि होयोब्ला जानाया गोथाव जायो संख्रि होयोब्ला जेरै जोंनि जानाय आदारा मोजांथार जानो खहाबो बेबादिनो जोंनि जिउ आखल आखुआ इसोरनि जिउ बादि जानांगोन मोजां गुन गोनां मोजांथार बेबादि संख्रिनि बादि मोजांथार बाबनाय बेबादि आखलखौसो जानो फोरमायदों बेखौ लानानैनो दिनै बे संख्रिजों जोंनि जिउखौ दिनै जिसुआ बिजिरनानै जोंनो रुजुना फोरमायदों दानिया आन्दागाफोर बेखायनो संख्रि आरो स्रांजों जिसुआ माबायदि फोरमायदों आन्दागाफोर दिनै आं नोंथांमोनाव सोंनो लुबैदों संख्रिखौ बबाव मोनो बबे जायगायाव मोनो बबेयाव मोनो संख्रिखौ बबेनिफ्राय बानायो सागरनिफ्राय बानायोना बानाया संख्रिखौ सागरनिफ्राय बानायो आरो बे सागरनि दैया गोबाब आरो बेनिफ्राय आन्दागाफोर संख्रिखौ जोङो बाजाराव दखानाव बायनानै जों लाबोयो नों दिनै संख्रिखौ जानो होननानै बाजारनिफ्राय बस्थासे संख्रिखौ लाबोबाय एबा सेरसे एबा सेरनै लाबोबाय बे संख्रिखौ लाबोनानै बे संख्रिया नोंनि जानाय आदाराव नोंनि ओंख्रियाव होब्लाबो बाबाब्ला बे संख्रिखौ नों मा खालामगोन बे संख्रिखौ जों मा खालामगोन जाय संख्रिखौ जानो होननानै ओंख्रियाव होनो होननानै आं लाबोदोंमोन नाथाय बे संख्रिया ओंख्रियाव होब्लाबो बाबाखैब्ला आं बे संख्रिखौ गारगोन बे संख्रिखौ गाफ्लेगोन आरो बेखौ दाखोर बारियाव गारहरगोन बेबायदिनो जोंबो इसोरजों सोरजिजानाय साफा सुबुं जानानै इसोरनि बोर मोननाय फिसाफोर जानानै आन्दागाफोर जोंबो जोंनि आखल आखुआ जोंनि मावनाया जुदि बेबायदि संख्रि बायदि मोजां गुन संख्रि बायदि मोजां आखल संख्रि बायदि मोजांथार गोग्गो जिउ नङाब्ला जोंनि साननाय जोंनि बुंनाय जोंनि मावनाय आखल आखुआ जुदि इनाय फाब गाज्रिब्ला संख्रिया जेरै बाबाखैब्ला गावनि महरखौल' होदों नाथाय बिनि आखल आखुआ बाबाखैब्ला बेखौ जेरै दाखोर बारियाव बेखौ गरखायाव लामायाव गारफिनगोन बेबायदिनो जोंनि जिउ आखल आखुआबो इसोरजों अनजानाय हामजानाय बायदि मोजां आखल नङाब्ला जोङो आन्दागाफोर जोबनायाव नोरोगाव गारजागोन बेखौ फोरमायदों जेरै आन्दागाफोर नोंसोरो हानि संख्रि आन्थाय संख्रिया बाबै जाब्ला बियो माजों गोबा खालामजानो बियो मुंनिबो थाखाय उदाया बे गारन जानानै मानसिफोरजों गाफ्ले जानोल' उदायगौ बेखौनो फोरमायदों
जोंबो दिनै इसोरनि अनजाग्रा इसोरा जोंखौ गाव बायदिनो जानो थाखाय जोंखौ बे बुहुमाव हरदोंमोन गाव बायदि जानो थाखाय जोंखौ सोरजिदोंमोन जोंखौ बे बुहुमाव इसोरा गोग्गो गोथार जिउ दानो थाखाय हरदोंमोन नाथाय जों बे बिफा इसोरनि थोननाय फोरोंनायखौ लायाखिसै इसोरनि होनाय द' सायगाफोरखौ जों लायाखिसै इसोरनि बोथोनफोरखौ लाना जिउ दायाखिसै जेब्लाबो जोङो सैताननि लामाजों पापनि लामाजों नंखाय लामाजों थैनायनि लामाजों इनाय जौ लोंनाय सिखाव खावनाय मानसि बुथारनाय जिनाहारि खालामनाय गाज्रि मबाइल नायनाय गोरबोनि गथ' बुथारनाय आरो गोबांथार इसोरनि दस रोखोमफोरखौ सेफायजोबनाय बेबायदिखौनो बुंदों बिनि आखल आखुआ इसोरनि बायदि हामजाथाव जायाखैब्ला जेरै बे संख्रिया जोंनि ओंख्रियाव जानो हामजाथाव माबाखैब्ला जेरै बेखौ गाफ्लेनानै मानसि गारो बेबायदिनो जोंबो सानसे समाव आं सिनाया गोजान जा जोंबो बेबायदिनो गाव गारजागोन बे बाथ्राखौ लानानै जोंखौ बे संख्रिनि गाफ्लेजानाय ओंथिखौ लानानै जिसुआ जोंखौ फिदिंनाय बाथ्राखौ लानानै जोंखौ बानजादों हालेलुया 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 आन्दायगाफोर अब्ला जों दिनै बे बुहुमाव गेदेर थांखि लानाय इसोरनि अननायजों जोङो बे बुहुमाव फैदोंमोन नाथाय आन्दायगाफोर बिनि सोमोन्दै आं गोबांथार बोसोनफोरखौ माब्लाबा इउटुबनि गेजेरजोंबो होबाय इसोरा जोंखौ ओरैनो बे बुहुमाव हराखै नोंनि थाखोमानाय बै गुनखौ नागिर मानोना फिसा फाख्रि बिफांनिफ्राय गोग्लैनाय बे फिथाइया उन्दैथार बे फाख्रि बिफाङा बेनिफ्राय मा जायो बिलाइ बे बिलाइया बे दालाइया बे बिफाङा बबेनिफ्राय गेरेमसा जाबोयो गोरलै फिथाइनिफ्राय जेब्ला बिनिफ्राय बिथराय खेलिनानै फिसा फाख्रि बिफांनि फिथाइनिफ्राय सानसे समाव दालाइ बिलाइ बेबायदि गेरेमसा बिफांनि महर लायो नोंबो सासे इसोरनि अननाय मोननानै नोंनि बे फिसा गुनानो बुहुमखौ बेसेबांबा गेरेमसा खालामनो हागौ नोंनि मोजां आखलनि गेजेरजों नोंजों मोजां मावनायनि गेजेरजों नोंनि मोजांथार मावदिन्थिनि गेजेरजों बे बुहुमखौ नोङो गेरेमसा खालामनो हागौ नोंनि मोजां आखल फोरोंनायजों नोंनि मोजां जिउ दानायजों नोंनि मोजां गियानजों खाथि खालानि बे गामिनि बे फारिसनि बे मण्डलिनि बे बुहुमनि मानसिफ्रा नोंनि मोजां आखल आखुखौ नुनानै बेबो सोलोंगोन आरो बे बुहुमाव नों सासे गेरेमसा बिफां बायदि नोङो अनदायगाफोर गेरेमसा बिफांनि महर लानाया बेनो नोंनि आखल आखुआ नाथाय जों इसोरनिफ्राय मोननाय बे गुनखौ खायसे खायसे फोजोबनानै लायो लोंनाय जानाय फेनाय इनाय पापजों इसोरनिफ्राय अननाय मोजां बे बोरखौ खोमानानै लायो पापफोरजों जोबनायाव बे नरकाव गारजागोन हालेलुया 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 आन्दायगाकार आइ आफारि बिदा फंबाय बिनानावफोर नोंसोरो संसारनि स्रां दहाय संख्रिजों रुजुदोंमोन दाना स्रांनि ओंथिया मा जिसुआ बुंदों आइ एम द लाइट अफ द वर्ल्ड आं संसारनि स्रां आन्दायगाफोर स्राङाव बयबो जिउआव गोजोननाय फैयो स्राङाव बयबो जों गिनाय फैया माब्लाबा नोंथांमोना बबेबा गोथै बारिजों खोमसिनि समाव थांनो हानाय नङा गिनाय फैगोन मा गोथै बारि गावनि न'आवनो बायह्रायाव ओंखारनोबो खोमसिनि समाव ओंखारनो गिग्राफोर दं गावनि न'आवनो दसे बाथरुमाव लेट्रिनाव थांनो गिग्राफोर दं साननि समावबो गिग्रा दं आरो खोमसिनि सम मानोना खोमसियाव बयबो गिनाय फैयो आरो खोमसियाव गाज्रि मानसिफ्रा सिखाव डाकातफ्रा सुजुग लानानै सोरनिबा न' सोरनिबा बायदिसिना मुवाफोरखौ खावनो थाखाय बिसोर लामा लायो खोमसियाव अनदायगाफोर माने खोमसियाव जोंखौ मोजां जिरायनो थाखाय इसोरा बे हरखौ दादों जोंनि मेलेमफ्रा मोजां जोंनि जिउफ्रा देहाफ्रा जिरायनो थाखाय इसोरा बे खोमसि हरखौ दादों आरो बाहाय जों जिरायनो नांगौ बाहाय जों उन्दुनो नांगौ नाथाय बे खोमसिनि समाव गाज्रि गोसो लानानै सिखाव खावनो जोंनो बे हरखौ दायाखै बे खोमसिनि समाव सोरखौबा बुथारनो थाखाय बे खोमसि हरखौ इसोरा दायाखै बे खोमसिनि समाव गाज्रि गोसो लानानै सोरखौबा बुथारनो सुथारनो गाज्रि पाप मावनो इसोरा जोंनो बे खोमसि हरखौ हराखै मोजांनि थाखाय जोंनि देहा सोलेरा उन्दुनो नांगौ रेस्ट लानो नांगौ बेनि थाखाय इसोरा जोंनो बे खोमसि हरखौ हरदों जानो हागौ
अन्दागाफोर खोमसिनि समावबो खायसे मोजांनि खामानि मावग्राफोरबो थानो हागौ गावनि बिजनेसनि खामानि मावग्राफोर थानो हागौ नाथाय खोमसिनि समाव खोमसिया जेरै बेबायदिनो जेबो नुनो मोना खोमसियाव जेरै हाखर हाला सिनायनो हाया जेनेबा जों अर लायो टर्च लायो अन्दागाफोर खोमसियाव पापखौ फोरमायदों खोमसिजों थैनायखौ फोरमायदों खोमसियाव पापआव जेब्ला जों आगान सुरगोन जों इसोरखौ नुनो मोना सोरगोखौ नुनो मोना अन्दागाफोर नाथाय जोंनो जिरायनो थाखाय बे होनाय हरखौ जोङो गाज्रि खामानियाव थाबायदोंब्ला बियो नोरोगाव हालेलुया हालेलुया अन्दागाफोर नोंसोर संसारनि स्रां हाजो सायाव थानाय नोगोरा थाखोमानो हाया हाजोआव थानाय जेखि मुवा जेखि अर खामनाय नुब्लाबो बेखौ नुहुरग्रोगोन बै हाजोआव थानाय समायना गिदिर नोगोर न' दंब्ला बेखौ नुहुरग्रोगोन अन्दागाफोर जेब्ला आङो बोसोर बैसोनि सिगां अरुणाचलाव जेब्ला आङो रिट्रिट खालामनो थांदोंमोन अरुणाचलाव बारा गोजान नङा 2 किल'मिटार बिसिम सहैनोनो बेसेबांबा गोबाव समाय लायो अब्ला आंखौ फादार बुंदों बै नुहुरनाय बै गोजौ रिथिरिटाव अर जोंनाय बै न'आ बेहायनो जों थांगोन जेब्ला जोंनि गारिखौ गिदिङै गिदिङै थांगासिनो जायगायाव गिदिंबाय थायो सहैनो 3 घन्टा लादों खाथिथाराव बे हाजोखौनो गिदिंफिनबाय थानांगौ माने बै गोजौ हाजोआव बे जोंबाय थानाय गिदिर बिल्डिं नङा बे गिर्जा न' गोजौआव थानाय बेखौ नुहुरखादों फारसेनिफ्राय नाथाय बेसिम सहैनो 3 घन्टा लादों जोंनिब्ला आधा घन्टा लाया जाय जायगायाव जेरै आधा घन्टा लायो बे जायगायाव 3 घन्टा लादों मानोना बै गोजौ हाजोआव सहैनो थाखाय गिदिंबाय थानांगौ अरुणाचलाव जेब्ला सहैदोंमोन आरो बे जायगायाव सहैदोंमोन आरो बे जायगायाव 3 घन्टाजों सहैदों आरो बेखौ सिगाङाव नुहुरखादों अब्ला मोनाबिलि जाबाय अब्ला बे मोनाबिलि जाब्लाबो रिथिरिटाव लाइट जोंनायजों बै गोजौ बिल्डिं बै गोजौ हाजोआव लुजानाय न'आ नुसारहरदों जोंनाय स्रांजों बे लाइटजों अन्दागाफोर बिब्दिनो गोजौआव थानाय बै गोजौ हाजोआव थानाय नोगोरा थाखोमानो हाया जेरै बयबो नुयो बे नोगोरा सोरखौ फोरमायदों नों आरो आं साफ्रोमबो जों इसोरनि लुजानाय गंफा नोगोरफोर गंफा नोगोर आरो इसोरजों लुजानाय जों साफ्रोमबो फिसाफ्रा इसोरजों लुजानाय नोगोर जेरै जों इसोरजों सोरजिजानाय फिसाफोरखौ इसोरा जोंखौ जेब्लायबो दिथा होयो जेब्लायबो जोंखौ नोजोर होयो जोंखौ जेब्लाबो नुयो जों मा मावदों मा सानदों गासैखौबो इसोरा मिथिगौ इसोरा नुगासिनो हाजो सायाव थानाय नोगोरा जेरै थाखोमानो हाया जों जेरावबो खारखोमानो हाया नों पाप मावब्लाबो नोंखौ नुगोन नोङो जेरै मोजां मावब्ला बेखौबो नुगोन आं पाप मावनानै हाजो दन्दराव दै सागर सिङाव नोङो बबे न' सिङाव थाखोमाब्लाबो बे गासैखौबो इसोरा नुगासिनो माने जों साफ्रोम इसोरनि फिसाफोर हालेलुया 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 जानो हागौ सोरबा सुबुङा रावबो नुवाखै आइबो नुवाखै आफाबो नुवाखै रावबो नुवाखै दरजा फांथेनानै आङो गाज्रि मबाइल नायखोमादों गाज्रि नेकेड पिक्चार नायखोमादों नों खोमसिनि समाव दर फांथेनानै रुम सिङाव नोङो गाज्रि पिक्चार गाज्रि बायदिसिनाफोर खामानि मावदोंब्लाबो नों इसोरजों लुजानाय गंसे हाजो सायाव लुजानाय गंसे नोगोरखा नोंखौ जेब्लायबो नों जेरावखि थाबानो नोंखौ नुगासिनो आफा इसोरा नों गाज्रि खामानि मावदोंब्लाबो बेनिखायनो जों अन्दागाफोर नोंसोरो संसारनि स्रां हाजो सायाव थानाय नोगोरा जेरै थाखोमानो हाया जोंखौ स्रांजों रुजुदों इसोरा जेरै स्रां जों बाप्तिस्मानि गेजेरजों स्रां जाबाय अब्ला जोंबो दिनै इसोरनि अनजाग्राफोर स्रां जानानै दिनै इसोरा जोंखौ मानो बे बावा जोंसो बावगोन जोंसो बिफाखौ मुगैगोन जोंनि मावनाय पापफोरजों नाथाय इसोरा जोंखौ मालाबाबो नागारा बेनिखायनो अनजाग्राफोर हाजो सायाव थानाय जेरै नोगोरा थाखोमानो हाया बेबायदिनो मानसिफ्रा देम्फौ सावनानै दरनि सिङावबो दोना अन्दागाफोर जेब्ला नोंनि न'आव बाथि सावो लेम्प सावो स्रां होनो थाखाय गोदोनि समाव कारेन्ट गैयामोन केरासिनजों बेबायदि फिसा बाथिफोरजों लेखा फरायोमोन लेम्पफोरजोंनो बेबायदिनो न'फोरखौ स्रां खालामोमोन बेबायदिनो नैबे जोंनाय नैबे देम्फौखौ लानानै फोरमायदों जाय देम्फौखौ स्रां होनो थाखाय जों न'आव बाहायो
आरो बे स्रां होनाय बे देम्फौखौ स्रां होनो थाखायसो बे न'आव स्रां होनो थाखाय जों बे देम्फौखौ सावो बे देम्फौखौ माब्लाबाबो खादा सिङाव एबा दन सिङाव जोख्लोबना दोना बे स्रांखौ बे रुमखौ बे जायगाखौ गासैखौबो नुनो थाखाय बे हिसाबैसो जोङो बे देम्फौखौ बाहायो बेबादिनो जोंखौ फोरमायदों जोंबो साफा साफा इसोरजों सावजानाय देम्फौफोर स्रांफोर दिनै जोंनि बे देम्फौआ खाथि खालायाव थानाय मानसिफोरनो जोंनि आखल गियानफोरजों स्रां होनो नांगौमोन बेखौसो फोरमायदों नाथाय दिनै अन्धागाफोर नैबे सावजानाय देम्फौआ बे सावजानाय लेमा बेखौ जुदि दनजों जोख्लोबनाय माने जोंनि पापजों जोंबो जोख्लोबनानै दोननायखौ फोरमायदों दनजों जोख्लोबबा बे स्रां जालिया स्रांखौ नुलिया जोंबो दिनै पापजों इसोरजों बोर मोननाय फिसाफोर जानानै जों दिनै बे जोंनि पापफोरजों जोंनि मावनाय पापफोरजों जोख्लोबनानै दोनबाय अब्ला आंनि सासे इसोरनि फिसा जानानै जौ लोङोब्ला बै सासे बिदा फंबायखौ आं माबोरै बुंनो हानो जौ दालों आंनि सिखाव खावोब्ला बै सासे बिदा फंबायखौ सिखाव दाखाव आं माबोरै बुंनो हानो अब्ला आङो खाथिनि मानसिफोरनो मोजां माबोरै खालामनो हानो आंनो मण्डलनि दैदेनगिरि आंनो बेनो समाजनि दैदेनगिरि जानानै गुबुन बिदा फंबायखौ आंनो जौ लोङो आंनो नांलायो सानफ्रोमबो आं जौ लोङो बिसि फिसाजों बुलायो आंनि फिसाखौ जौ लोङोब्ला आं माबोरै बुंनो हानो फिसा जौ दालों नों मानो जौ लोङो मानो डेनड्राइ जायो मानो ड्राग्स जायो बाबा गावनो सानफ्रोमबो जौ लोङो गावबा सानफ्रोमबो बिरि सिगारेट सोबो नोंबो फिसाजों उल्था बुंफिनजागोन बेनिखायनो जायगाफोर नोंनि बे इसोरनिफ्राय मोननाय स्रांमोन नाथाय दिनै नोंनि जौ लोंनाय नोंनि बिरि सिगारेट सोबनाय नोंनि गाज्रि मावनायखौ नुनानै अब्ला नों बिदिनो दनजों जोख्लोबना दोनबाय मानो जोंनि मावनाय पापफोरजों अब्ला आङो सोरखौबा बानजायनो थांनाय माने स्रां होनाय आं बेखौ माबोरै बानजायनो हानो एबा माबोरै स्रां होनो हानो अब्ला आंनि फिसाफोरखौबो आं बानजायनो हाया बेखौ मोजां लाबोनो हाया न'खरावनो सानफ्रोमबो बिसि फिसायजों नांलायो सानफ्रोमबो गावनि नसुंसेनि मानसि नांलायो आं गुबुनखौ माबोरै मोजां खालामनो हानो सोरबा गावसानि न'खरखौ आं माबोरै गोरोबहोनो हानो आंनि न'खरावनो गोरोबनाय गैया आंनि न'खराव अनलायनाय गैया आंनि न'खराव गोजोननाय गैयाब्ला गुबुन खाथिनि मानसिखौ आं माबोरै गोजोन होनो माबोरै बानजायनाय खौसे खालामनो अनलायनायाव माबोरै लाबोनो हानो बेखायनो बुंदों नों जेरै अन्धगाफोर नोंसोरो संसारनि स्रां हाजो सायाव थानाय नोगोरा थाखोमानो हाया जोंखौ स्रांजों रुजुदों जोंबो जेरै जोंनि मोजां आखल आखुजों मोजां जोंनि खाथिनि मानसिफोरखौ स्रां होनो नांगोन बे नोंसो जादों नों जुदि मोजांब्ला बेबो मोजां जागोन नों जुदि मोजांब्ला गासै बुहुमा मोजां जागोन नों जुदि मोजां जिउ दादोंब्ला बे बुहुमा नोंनि दारैनो मोजांथार जागोन बेखौ फोरमायदों संसारनि स्रां जेरै सान ओंखारोब्ला बे बुहुमा स्रां जाबाय जेब्ला साना दोबैलांगोन खोमसि जाबाय अन्धगाफोर सान ओंखारोब्ला बे जोङो लामा हाखर गासैखौबो सिनायजोबो जोंनि जिउआव इसोरा थायोब्ला जोंनि इसोरनि अननायखौ मोनजोबो इसोरनि महरखौ इसोरनि स्रांखौ इसोरनि बोरखौ इसोरनि अननायखौ जों मोननांनो हायो बेनिखायनो अन्धगाफोरनि संसारनि स्रां बे ओंथिया बेनोदि जोंबो दिनै इसोरखौ लानानै जोंनि जिउ आखल आखुआ इसोरा जेरै गोथार इसोरा जेरै स्रां इसोरा जेरै सैथो इसोरा जेरै अननाय इसोरा नंगौ इसोरनाव पाप गैया जोंखौबो बेबादि जानो थिनदों बे स्रां होननायनो नोंसोर संसारनि स्रां नामावल' जों स्रां होननानै बुंजानोसै नाथाय जोंनि आखल आखुआ जोंनि मावनायफ्रा गासैबो खोमसिनि गासैबो सैताननि बादिब्ला इसोरा जोंखौ हामजाया नों गाबफ्रानो गारजागोन नोरगाव गारजागोन सासे इसोरनि फिसा जानानैबो जों सिनाया बुंजाबावगोन हालेलुया हालेलुया हालेलुया